Norok saya mana? Yang tiba plat kalau yang ekdom jampu hill thaga. Kamu tu ekdom lama kinar. Oke, সারা 4 বছর আগে आं फाइ थांमाने বিধানসভা ইলেকশন सिगां आं फाइ थांमाने दिनै आबाहायनो निपारा परिवर्तन करै नक ओ हामिया नक किसिक सेरे रक जतनो बह कतर जुता करै रि करै यासको कलक उदाया जतनो बेमार गना किरमि गना दा शत्रु कुमार त्रिपुरानि नक्त बेलाय अवस्था बुझिखाले एके ताबके आं मन्त्री ताबके स्वास्थ्य मन्त्री एडिसिनि अरो त आं पासंगिया अरो कचिनि काका आनि लगे तंगो साब जुनालनि चेयारमेन रतनजय त्रिपुरा बनखे नर फेल खेर लेखा एके बके फाइनाय फाइमेया फाइपान फाइजाव आं तनो तुबि फैया नरक जे बरन पास खेरिखा आबंगे नरक फाइनाय फैया आंले कचाल तेलियामुराव जि बुधबासाव फेरेंबार हॉस्पिटल नि डॉक्टर दीपायन वर्मा आगे आं डॉक्टर तुबि यही फायो बिथिरि मैया रुगी नाय मैया आं आगे के सांबादिक तंगमानि बयनो कक संगै तंगमानि महाराजा आनो इलेक्शन बासा देहिनि रिखा पासंखा आनो मंत्री खाइमाबो आनो इको बिथिरंनि मंत्री खाइरिखा डॉक्टरंनि मंत्री खाइरिखा एके आनि बागे ताइबो काहामुखा आगे बो बेराय तंगो एके ताबो बो बेराय नरंनो ताबो हमने 살수 까카 삽수 까카 봐 बोला जिरो दथे बा बिति चायदा बितिना खाली खालिया सामनु तुबि खायो ओरो बिथि माने ओरो था ओइ तुंलाय नों त फाइमांला ला थाबाय संगल नांलक सर नों फाइना नांला आला सानाना Así que tú